खुलुमबाय लोगोफोर दिनै गोबावनि उनाव आं दिनै मोनसे भिडिअ होबाय आङो भिडिअखौहाय मैयाबो आं बैसागुनि मोनसे भिडिअ होदोंमोन खारन बैसागु फांसनाव थानायखाय आरो बावहाय नांथाबनानै थानायखाय आङो भिडिअखौ लाबोनो हानाय जायाखै जे नोंथांमोननि गेजेराव आङो होगोन जेखौ आं थामनेलाव लिरखाबाय आं देरहागोन नङा होमबा गोबां मानसिफोरानो बुंदों गोबां राजखान्थि दोलोफ्रानो होनदों आं देरहागोन दिनै कंग्रेसनिफ्रायबो बिथांमोना बुंदों जे कंग्रेसआनो देरहागोन नङा होमबा फारसेथिं नोङो ओरै बिपिएफनिफ्रायबो होनदों बिपिएफआबो देरहागोन आरो इउपिपिएलनिफ्रायबो होनदों इउपिपिएलआ देरहागोन दा बेनि खाथिराव आं जे नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ लाना फैदों गवाबायनो सोर देरहामारगोन दिनै गासैबो राजखान्थि हान्जाया दिनै बिथांमोनहा मा खालामबाय हिसाब खालामबाय नोंथांमोननि सिगाङावहाय जेसेबां हायो नाजागोन दिन्थिनो सोर बेसेबां पार्सेन्ट देरहागोन दा दिनै नोंथांमोना मिथिगौ मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया मोनफ्रोमबो सेन्टारावहाय पलिं एजेन्ट दोनो आरो सोरबाया दोना आरो बै पलिं एजेन्टआ मिथिगौ माने जाय मानसिया माने मिथिखायो एरियायाव सोर सोर सापर्ट दङ बेखौ पलिं एजेन्टफ्रा मिथियो नालाय दा बिथांमोनहा मा खालामखायो हिसाब लायो जेनेबा आं दा होनो थांबाय भट बेयो बाहा होगोन बेखौ बिसोरो होखागोन आखायावबा आखायाव बे आखायावसो बे आरो नांगालावबा बे नांगालाव आरो ट्रेक्टरावबा बे ट्रेक्टराव दा बेबायदि मोनसे हिसाब लायो आरो दा बेबायदि हिसाबाथ' इलेक्सन जोबनायनि उनावनो अखानायै नेक्स्ट दे बा सानसेनि उनावहाय बिथांमोनहा डिसकासन खालामफिनो गासैबो पलिं एजेन्टनिफ्राय रिपर्टखौ लानानै बिथांमोनहा मोनसे सानखान्थि खालामो आरो बे सानखान्थिखौ बिथांमोनहा जे बबे सेन्टारावहाय कंग्रेसआव बेसेबां भट थुदों बिपिएफआव बेसेबां भट थुदों आरो इउपिपिएलआव बेसेबां भट थुदों बिनि सानखान्थिखौ बिथांमोनहा होलायलायो आरो ज' होलायलायनानै बेसेबां बै सेन्टाराव बेसेबां फल जाखो हमनानै लादो 800 भटार दंमोन बे सेन्टाराव बे 800नि गेजेराव 750 बा 650 बा 700 बेफोरबायदि मोनसे फल जाबाय आरो बा 650खौनो लादो न' डाउट बा बे 650नि गेजेराव आखाइया बेसेबां मोनगोन ओमफ्राय नांगाला बेसेबां मोनगोन ट्रेक्टरा बेसेबां मोनगोन बेखौ बिथांमोना बै पलिं एजेन्टफ्रा बेखौ हिसाब होनांगौ हिसाब होनांगौ दा बिथांमोना हिसाबखौ बिदिजों लानानै एग्जिट पल देखायो एग्जिट पल आरो एग्जिट पलाव सोर मोनगोन बेसेबां पार्सेन्ट नङा होमबा सोरबाया बुंगोन कंग्रेसआबो होनगोन जों 37% मोनगोन सोरबाया होनगोन जों 23% मोनगोन सोरबाया होनगोन जोङो 40% मोनगोन आरो सोरबाया बुंगोन कि बेखौ बै पार्सेन्टफोरखौ नोङो बिथा खालामनानै जुदि नायोब्ला जे बावहाय आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो नागिरदों बिथांमोना बुंगोन बाहायनो 4 लाख भटआव देरहागोन आरो आं बे सानखान्थि हिसाबा मानिखौ बुंदों आङो बै दरं अदालगुरि माने समस्तिनि बाथ्राखौ आं बुङाखै आङो नैबे नं 1 क'क्राझार लकसभा बिसायख'थिनि एबा बे बिसायख'थिनि आङो जेनोखि सानखान्थिनि माने एग्जिट पलखौसो आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायदों दा आंनाव मोनसे एग्जिट पल फैदों आं नोंथांमोननो दा हायोबा स्क्रिनाव होगोन बेखौ नोंथांमोनहा नायबा नुगोन आरो बेनि एग्जिट पल बायदिब्ला बे एग्जिट पला जाहैबाय मा वाट्सआप आरो फेसबुकआव दङ दा बेनिफ्राय आं लादों दा बेनि एग्जिट पलखौ नायोब्ला गुबुन राजखान्थि हान्जाफ्राथ' भटआनो मोनखायाखै स्पेसियेलि बाय कन्टेस्ट जादों होननानै बुंदोंब्ला कंग्रेस बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोनथाम राजखान्थि हान्जानि गेजेराव बांसिन माबा गोलैदों आरो गोहोम गोलैदों ओमफ्राय मोनसेया जाहैबाय मा जिएसपि दिनै नोंथांमोननि गेजेराव जों बुंनो हादों जों मिथिनो मोन्दों गोबां पलिं एजेन्टफोरनिफ्राय माने बर' भट होननानै बुङोबा बर' भटआव बिपिएफ आरो इउपिपिएलनो गोबां माने बर' सुबुंफ्रा भटखौ होदों नाथाय अन्यथा गुबुन जाथिनि मानसिफ्रा बिसोरो बाहा थुदों टसआव थुदों दिनै जों मिथिनो मोनबाय गमामा जुदि बिथांमोना जुदि टसआव थुमारदोंबोला अब्ला बिथांमोनहा थारैनो मा टसआ थांमारगोन बेनिबो मोनसे सन्देह जादों नाथाय बैफोरखौ नायोब्ला आङो एग्जिट पलखौ नायनायाव नुदों फार्स्टआवनो नुदों आङो इउपिपिएलखौहाय नुदों आङो फार्स्ट रिंआव होनाय सेकेन्डआव दङ बिपिएफ होनाय दं बिपिएफनि उनाव दङ जोंहा ओरै कंग्रेस दङ कंग्रेसनि उनाव ओरै जिएसपि थाबाय थ' बिदिनो अन्यथा गुबुन माने
निर्दलिफोरबो दङ ना थ' बिथांमोननिखौ आं लिस्टखौ नुनो मोनदों आरो दा नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना थारैनो सोरखौ देरहामागोन एक्जिट पलनि रिपर्टआ जेनुइनलि माने ओंखारमारगोन ना ओंखारमारा बेखौ नोंथांमोना जाज खालामबानो जाबाय आरो आं मिथिनो मोननाय बायदिब्ला जेरै मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया गोबां माने रां बाहायदों नोङो कंग्रेसखौनो होन नोङो UPPL खौनो होन नोङो BPF खौनो होन आरो बैफोर गोबां फैसाफ्रा मा जादों मिस इउसबो जादों माने जायखौ जेनेबा भटार्सफोरनो बिथांमोनहा भट होनायनि मुङाव माने फैसा राननाय नोंथांमोना ससियेल मिडियायावबो नुदों आंनि चेनेलावबो नुदों आं होदों दा बेखौ मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायानो रानदों बेखौ सोरखौबा दुसिनानै जोङो माने जेबो माबा मोननाय नङा आरो बेनि गेजेरावनो जादों जाय बेक्तिनो हमनानै लादो आंनो राननो होदों गामियाव बा आंनि आखायाव बेसेबां गोलैखो दरथाम गामि गोलैबाय दरब्रै गामि गोलैबाय आङो गुबुन जाथिनि बाथ्राखौ बुंदों दै बर'फोरनि बाथ्राखौ बुङाखै आङो गुबुन जाथिफोरनि गेजेराव माने लिडारफोर थायोना बिथांमोनावबो बै लिडारफोरनि आखायाव फैसाखौ होबाय नोङो 10टा गामिनि सापस न'खरसेयाव 1000 बा न'खरसेयाव 300 गोलैनाय राननांगौ बा 400 गोलैनाय राननांगौ बेबायदि होननानै बिथांनो हिसाब खालामनानै होखाबाय आरो हिसाबाबो ओरैबायदि सोखासो जेनेबा हमना लादो मोनसे गामियाव 80 घर दङ बे 80 घराव जायनो हमना लादो कंग्रेसआनो जाबाय दे बा UPPLआनो जाबाय बा BPF जाबाय बेसेबां सापर्टार दङ 80 घराव जुदि नो डाउट 50 घरा जेबा BPF जाबाय बा UPPL जाबाय बा कंग्रेस जाबाय स' बे न'खरफोरखौसो हिसाब खालामना हरगोन जायफोर सापर्टार नङा बिसोरनोथ' बा फैसा होनो होखाया बे आरो मोनसे हिसाबा दाना बेखौनो मा खालामदों आं मिथिनो मोनदों जे बै जायफोरनि आखायाव फैसा गोलैदों बिथांमोना बेखौनो बोखायनानै जाय गामियावहाय 30,000 हरदों बे गामियाव 6-7 हाजारल' हैदों बेबायदि बाथ्राखौ जों मिथिनो मोनदों जाय जायगायावहाय 40,000 फैसा हरदों गामियाव फार्स्ट जेनेबा 700-800 बा 500 बा 300 फैसा खालामनानै बै गामियाव बिथांमोना हैदों माने 5-6 हाजार थाखा आं दहायनो होनखादों बर'फोरनि नङा बियो गुबुन जाथिफोरनि गेजेराव जादों दा बिदियाव बिथांमोनहा दावराव-दावसि जानानै उमुक गामियाव एथ' मोनदों जोंनाव मानो बिदि मोनदों उमुक जाथिया बुरजा मोनदों जोंनाव मानो बिदि होदों गावजों गाव दा माने नांलाय खमलायबो जादों आरो बिदियावनो बिथांमोना भटआ गावदों आरो बांसिनै लाइटआव थांदों होननाय बाथ्राया बेनो टर्च लाइटआव थांदों दा जोंनि एक्जिटफोरखौ जोङो रावबो दिनै क्लियार होनो हानाय नङा जाय बिथांमोना पलिं एजेन्टमोना बिथांमोना होदों बेबो माने क्लियार नङा खारन मानो दिनै ना बाहाय मोनसे नाम थायो ना बाहाय माबा मोनसे थायो आरो ओरैबायदि मोनसे कनफिउजन जादों आं दिनै नोंथांमोननि गेजेराव UPPLनि बेलायावहाय गोबां मानसिफ्रा नों जोंना 3 नाम्बाराव दङ नङा होमबा जोंना 3 नाम्बाराव दङ होननानै गोबां मानसिफ्रा बुंबाय 3 नाम्बार नालाय ओरै गाहायनिजों नायोब्लाबो 3 नाम्बाराव अके नो प्रब्लेम गाहायनिफ्राय नायोबा 3 नाम्बार गोजौनिफ्राय नायोबाथ' 3 नाम्बार जायाना दा मानसिफ्रा खाथिया बाखौ लायो उननिखौसो लायोना दा उननिफ्राय दावखोयोबा 9थानिफ्राय दावखोयोब्ला ओरै खाथियाव दङ 3 नाम्बाराव दङ अट' दङ अट'जों ट्रेक्टरजों सुबिया एसे एखे जानो नागिरो आरो बेखौ जोंनि बोराय बुरि मानसिफ्रा बारा सिनाया स' नक्साया एखे बायदिखाय दा अट'आव गोबां मानसिफ्रा थुदों मा अट'आ सोरनि अट'आ जाहैबाय मा पृथ्वीराज नारायण देबमेसनि अब्ला पृथ्वीराज नारायण देबमेसआ जुदि जोंनि मानसिफ्रा थोजोब्बायब्ला आरो बै जायफोरनाखि जोंनि बिर'धि बर'फोरनि बिर'धि बिथांमोनाबो जुदि माने अट'आव थुदोंब्ला होमबाथ' पृथ्वीराज नारायण थांनोबो हागौलै 3 नाम्बार जे होनबाय थादों 3 नाम्बार 3 नाम्बार 3 नाम्बार ओरै गाहायनिफ्राय नायोबा 3 नाम्बाराव बिनि पृथ्वीराज नारायणनि गोजौनिफ्राय रायख्लायोबा 3 नाम्बाराव मा सोरनि UPPLनि जालायबाय आरोना जयन्त बसुमतारी सारनि अब्ला आं गोबां मानसिफ्रा नों 3 नाम्बाराव खाथिखौसो नायोना नों ओरै बसायबोयोबा गोजौनिफ्रायथ' 3 नाम्बार नालाय गाहायाव नायगोन 3 नाम्बार 3 नाम्बारा नैबेनो दा बेफोरबायदि जाथायाबो जायाखै नङा जादों होननानै मिथिनो मोनबाय दा एक्जिट पलनि बाथ्रायाव सोर देरहागोन आं देरहागोन होननानै रावबो बुंना लानो हानाय दिनैसिम खुनु पार्टि गैया मानोना दिनैनि थारिखआव बुहुत गुलाय गुजाय जादों होननानै मिथिनो मोननाय जाबाय दा बे आंनि मिथिनो मोननायखौसो आं नोंथांमोननो शेयार खालामदों दा बावहाय सोरबा आङो BPFनि दालाल UPPLनि दालाल आङो माबा कंग्रेसनि दालाल बेबायदि गैया मानोना भटखौ आंबो होदों सोरनोबा खिन्थु आंनि भट होनायखौ आंनावबो खिन्थानो हानायबो नंखाया आरो बेखौनो मोनसे राइट गैया दिनै गोबां केसबो जालायबाय जायफोरनाखि ससियेल मिडियाआव गावनि भट होनायखौ हगारदोंमोन स' बिथांमोनखौबो दिनै इलेक्सन कमिसनारा केस होनाय मानाय जाथायाबो जाया नङा जाबाय बे आइननि बेरेखाथार दा जोंना जाहैबाय मा खालामनो गावनो दिन्थिनो थाखाय बा सोरबा फोथायलायनि खाथिरावबो फोथायहोनो खाथिरावहाय बेफोरबायदि माने भिडिअ खालामनानै माने
लोगोनो खिथालायहरनाय बेफोरबायदि खामानिखौ मावदों दा बेनिखायनो आं बुंदों आं देरहागोन होननानै बुंनो हानाय कंग्रेसआबो राइट गैया एबा गोहो गैया दिनैनि थारिखआव आरो सोरबा जिएसपि नियाबो गोहो गैया आरो बिपिएफ नाबो गोहो गैया आरो इउपिपिएल नाबो गोहो गैया दिनैनि थारिखआव मिथिबायना माया नं 1 क'क्राझार लकसभा बिसायख'थियाव नोंथांमोना नायबानो जाबाय अब्ला सोर देरहागोन फैबाय थानाय समासो मिथिसिगोन बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायनो होननानै आङो दिनै दसे सम मोननायाव आङो नोंथांमोननो भिडिअखौ बानायनाय जाबाय थेंक इउ